हेलो फ्रेंड्स वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों को स्वागत करता हूं। तो गाइस गोबां भाइरल जाबाय थादों मोनसे भिडियो तो 6 दिननि उनावनो खारलांबाय हाबा जानानै आरोना लोगोफोर भिडियो क्लिप मोनसे होगोन आरो आदा सासेया मा बुङो बेखौबो होगोन नोंसोर भिडियोखौल' जोबजासे नाय होमबासो बुजिगोन आरो जायफ्रा गोदान हाबफैदों साबस्क्राइब खालामनो दाबावबानो जाबाय आरो शेयार खालामनो हाबानो जाबाय तो भिडियोखौ नायलांदो। नै लोगोफोर हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय गावनो गोसो जानानै नायनानै लाबोबाय गावनो फैगोन होननायखाय नै नायनाय नै आसामखौबो फुनानै गालांजोबदो इयाव नै माबायदि सिखाव हिनजाव जानो हागौ बेलाय हाबानि उसुरगाखौबो लाना थांजोबदो नायनाय लोगोफोर मंगलसूत्र माने गालांजोबदो नायनाय जोंनि बर'नि गेजेरावबो इमान सिखाव ओंखारबाय हिनजावफोरा ओमफ्राय हाबानि गाव लामनाय दख'नाया अनलि गांसेल'मोन दख'नायावबो मोनलै इनि लामनाया नै लोगोफोर इयो सब हाबायाव उथिजोबनाय दख'नामोन बियो नै नाय नैबो हिनजाव गोदान होफैनायमोन गोदान होफैजोबदोंमोन इसोर नै दख'ना जि जोम गोदान होफैजोबदोंमोन बेसे गाननो जोमनो नै हाबानि माबाफोराबो खर'आव लानाया नै दख'ना जि जोम फालि बेसे इनो अननानै जाथि बंस'आ होफैदोंमोन नै इत्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन लोगोफोर नै इत्रां गंसे ओमफ्राय दख'ना गांसे दंमोन आरो इया नै इनि दख'नाया नै इनोमोन इखौल' गाननानै ओमफ्राय इत्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन ओमफ्राय ब्लेकमेलि खालामबाय इयो जोंखौ इमान दुखु होनानै थांबाय न'खरखौ नै सिन्दुरा खाफालनि सिन्दुरखौ इयाव थारमाने हुगारजोबना थांदो इयो हरनि 11टासोआव नै सब फालि गंफ्रोमबो हुगारजोबना थांदो हौवाया थर मोनाखैमोन उन्दुना दंमोन माने थाफाखायाखैमोन आरोना नै इनि ट्रां लामनाया माबा कलफुरबो दोंलायलाङो ओमफ्राय नै फैसाखौ इथिंल' गालांदो खै थाखा दं इयाव 10 थाखा नै ओमफ्राय थाइथाम दं इयाव नै इयो सनानि थेमा गावनि सनाखौबो गानलांजोब्बाय सिखावसोमोन थारमाने सिखाव न'आ इनोमोन लोगोफोर हौवा गोदान न'आ बोराइ बाथौखौ साखि दोननानै रायजो राजा लानानै हाबा खालामनानै खालामनानै थांबाय आरोना बिदि हिनजावखौ मा होनगोन लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर बेफोरबायदि हिनजावखौ मा होनगोन जोंनि बर'नि गेजेराव बिदि एसेबां लेथ्रा हिनजाव ओंखारबाय 6 दिनल' जादोंमोन हाबा जानाया बे मानसिया खारबाय आरो हिनजाव गोदाननि मोसानायखौबो नोंसोर नुखाबाय आरो हिनजाव गोदानखौ सोरबाफोर हमना होनो हायोबा 5000 होनायनि जागोन लोगोसेनो आदा सासेया मा बुंखौ नायलांदो बे सिख्लाया सप्तासेनि सिगां बे न'खराव हाबा जाफैदोंमोन आरो बे न'खरनि बिहाव बिखुनजोआ न'खराव लोखि फैबाय होननानै मालायनि फिसाब्लाबो गावनि फिसा होननानै जिहेतु गावनि फिसायानो मोजां मोनबाय बा नायनानै लायबाय हाबा खालामनानै लानानै फैबाय हाबा होबाय समाजनि नोजोराव रायजोनि नोजोराव गावसिनि दंनाय मानिनिफ्राय खरस खालामनानैबाबो जाहोबाय लोंहोबाय रंजाबाय गावबो मोसाबाय गावबो रंजाबाय नाथाय बियो सप्तासेनि उनावहाय बे न'खरखौ गारनानै थांबाय नाथाय आं दिनै बेयाव बेखौसो बुंनो इच्छा खालामगोन बेनि आखलाथ' गाज्रि नुजाखाबाय दिनै बे न'खराव माबायदि सिन्था लाजिनाय मोनदों माबायदि दुखु बेखौ बै आइजोआ मिथिफिनदोंना मिथियाखै बेयो गावनिखौल' साननानै गावनि गोसो बायदि बे न'निफ्राय ओंखारलांबाय थांबाय नाथाय आं बुंनो नागिरनाया बेसो साबधान सिख्लाफोर जायफोरा दासिमबो हाबा जायाखै साबधान बेबायदि गिदिर गोरोन्थिखौ जिबनाव मालाबाबो दामाव बेबायदि गोरोन्थिफ्रा जिबनाव बावगारनो हायि मोनसे
जारिमिन आरो जाथाय जानानै थायो जाय जाथाया नोंखौ बारे बारे गोरबोआव सौग्राव होनानै नोंखौ बारे बारे सोगाबबाय थागोन गोसोखाङै खाङै नोंसोरो गाबनो गोनां जागोन बेनिखायनो सोरबा जुदि हाबा जानो थाखाय हाबा खालामनो थाखाय सोरबाया सोंहैयोब्ला मोजां मोननाय दंब्ला बुंनानै लाखा जानो हागोन बा जानो हागोन जानो हायाबा जानो हाया मालायनि नखरखौ दुखु होनाङा मालायनि नखरखौ सोगाबनाङा मालायनि नखरखौ लाजि फोनांनाङा दिनै बे नखराबो लाजिथावथाव जानो गोनां जादों गोबाङा बुंगोन अनेक बायदि रोखोमनि खोथा बुंगोन हौवाखौ लानानै दायो नाना रोखोमनि खोथाफोर जाय बाथ्राफोरखौ रायलायथावथाव नङा बेफोरबायदि बाथ्राखौबो दिनै रायलायसिगोन सिख्लाफोर साबधान बेयाव नोंजों लोगोसे नोंखौ जाय बिमा बिफाया जोनोम होदोंमोन बे बिमा बिफानि मान सन्मानखौबो नोङो लाखिनाय नङा नोंनि बिमा बिफानि मान सन्मानाबो हलाय जागोन जाय खस्थ'जों नोंखौ फेदेरबोनानै गियान होबोबाय बैफोर ओरैनो हलाय जागोन सिख्लाफोर गावबा गाव गोसो थोनाय दङब्ला गुबुनजों ओरैनो गोसो सायावल' फैनानै हाबा दा जाफै गोसो थोनाय दंबा दं होनना बुंना लाखा गैयाबा गैया होनना बुंना लाखा बेबायदि हाबा जाफ्ला जाफ्लिहै खारनो नाङा जाय सिख्लाया दिनै हाबानि 6 दिननि उनावनो खारबाय इयुन समाव बियो गुबुन हौवाखौ लायोब्ला मानो गारा बेलाय बेखौबो गारबावगोन बियो बेजोंबो बे संसार जानो हाया आरो बियो लाइफआव मालाबाबो सुखु गोजोन रंजानायजों जिउआव रंजानायजों मालाबाबो संसार मोनजाया बियो आं जोंनि बर' हारिनि हिन्जावसा बा बुवारिसाफोरखौ मोनसे खोथा बुंनो नागिरो आरोना नोंसोर जुदि हाबा जानो गोसो गैया बा पसन्द गैया हौवासारो मालायनि नखरखौ धंस खालामनो फैयाबानो जाबाय आरोना बे मोनसे हाबा खुंनो बा मोनसे संसार जानो मोनसे हाबाखौ खुंनो थाखाय बेसे फैसा खरसा खालामो मालायफ्राथ' हाबां न'खौनो माबा मोनसे खालामलायो हाखौनो फानो माबा फैसा मोनसे हाबा खुंनो थाखाय बेसे खस्थ'यै फैसाखौ बुथुमनाय जायो आरोना नोंसोर जुदि बेफोरखौ साननाय गैयाबा हाबा जानाङा आरोना लोगो हिन्जावसाफोरखौ बुंदो आरोना नोंसोर जुदि पसन्द गैयाबा हौवासाफोरखौ हाबा जानाङा मालायनि नखरखौ धंस खालामनो फैनो आरोना नोंसोरो मिथिबाय ओंखायनो दानि जुगाव हौवासाफोरखौ बुंदो दानि जुगाव सानै हनै हाबाखौ ला जेसेनो नायनो मोजां जाथों नायनो मोजां हिन्जाव मालाबाबो जाहोआ गावनि बे गोसो सिंनि अन्तरासो जाहोयो ओंखायनो सानसे समाव बुंदोंमोन आं मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन सिख्ला मानसिनि महरखौ नायनानै दा हाबा ला गोसो सिंनि महरखौ नायनासो हाबा ला बेनि सायाव कमेन्ट फैदोंमोन आरोना आंखौ मानसिया महरबो थानांगौ मानसिया महरबो थानांगौ नाथाय महर गैयाबाबो जायो दानि जुगाव गोबांखौनो नुदों महर मोजांफोरखौ मालाबाबो संसार मोजां जानाय गैया डाइरेक्ट बुंखायो आं गैया नायनो मोजां हिन्जावसाफ्रा संसार मोजां जानायानो गैया स' लोगोफोर मालायखौलाय मा बुंनो आंबा माबायदि हिन्जाव मोनगोन नङा मा होनो भिडिअ एसेनोसैमोन मोजां जाब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबो बेसेन शेयार खालामना